हामबाय मिडियानो तिनि जिबि फाइमानि कारण कांकाय अरवो उसकां बिशुबार बा शुक्रबार बिशुबार बंनाबो शुक्रबार बिशुबार अमाहायकेनो कक सालाय ब्रो आदिनो यांगो खामतिं बिसिनि हेमा मलसम बनो रेप केस नो हिनमानो आबो ततरा खासि उइदुके खासि बुफां खासि रिजाक अमाहाय गथैनो तिनि अर पोस्टमार्टम तुइफेका पोस्टमार्टम अर ब्रो लेलायखा अनेक लेलाय ताबु दत किचा दरि हिनै अर सावयाको बरनो हेल्प खायन हिनै आं बायथांनो निजिन अर फाइका आंकाय बरंनि आसै बिसय फाइसं पाइका बं फेमिलि अबो हेमानि फेमिलि रो बिनि बुता तंगो बुता खरकसा बिबि कलायना बिबि खरकसा बरखे बिसिङो हाब्रि रहका दति दति तलां नानि बागैना सामुं तांनानि बागै बरं बिसिङ हाब्रि रहका गाय अबनो जारा काल्पित जारा दुषि खलायनाय बरक दति दति न बर एरेस्ट टंखा एरेस्ट नंगै दुषि साबो बनो सठिक तदন্ত खायनाय दुषिनो दृष्टान्तमूलक शास्ति निंथुन जे चेराय हेमा मलसम बताबुकसे 13 बছর বয়স অবয়স বিনি ताकसे तंथंनानि जरा ताकसे तंनानि जरा चानानि जरा बिन थंनानि जरा परिनानि जरा अनेक लाइफ न वान सुकनानि जरा बिन अ जरानो ब जरानो बिन अ जरानो ब जरा रिमालिया ब बिन लाइफ न हारि थानानि नांखा जे बरक बनो जे बुथारनाय रक अ बुथारनाय रक बर अकाल बनो बुथारि सिमानि बागैनाय बिन लाइफ जनानि नांखा बिन लांमा जनानि नांखा दति दति खै दृष्टान्तमूलक शास्ति दिना नोंथं आंबो कक सानाय थानावो जाहाते अमहाय जे दुषि बरकनो जदि दृष्टान्तमूलक शास्ति रिया हंकाय अमहायनो चिनि बुरै रक अमहायनो अबहाय याप्रि ओकलायनाय तामके दृष्टान्तमूलक शास्ति रिखांकाय जे बरक दृष्टान्तमूलक शास्ति रिमा नुगानो बा बनो फांसी अदार एंखायबा बनो जाहाबत जीवन जेल रिमानि नुगानो आ समय हंकाय अमहाय याप्रि रिनानि सकां ब थाइचाले वानसुक जागनाय माने एक बनो वानसुगै अ हामिया जागावो याप्रि रगरिगला आबुनि बागै आं चाइटकनाय आं बनि जि थानाव कक सानाय जाहाते अ काल्पित डकनो दृष्टान्तमूलक शास्ति रिनानि उंथुन ताई आं सुरिनाय जे अर हेमा मलसमनि बिनि आत्ता बिनि फला काइतर बनो बिन फलानो शांति तरिथुं ब जेखान फन तंथुं जेखान फन थांथुं बिनि फला शांति तंथुं निने आं दियायना अब तो तिनि बंनि थानि खुगु खानामानि मीडिया रं बा यूट्यूब रो अब नुखा अब जतनिनो सन्देह तंगो अब रेप खलायनो बुथार जाका हनैनाय रेप खलाय बुथार जाका अब वानसुगै नायखांगाय अब বিশ্বাস চাইমিয়া হাই অমাহাইব গতনা কারণ বরক সঠিক কক সাইমায়া তিনি খানা বিশুবার শুক্রবার রববার অমাহাই সঠিক বংনি কোনো ঠিক করি কক রক উঙ্গি টংখা আক সঠিক তদন্ত খাইনানি বাগে আবাইন রিকোয়েস্ট খালাইনাই আं যারা পুলিশ রংনি থানি সঠিক তদন্ত খালাইতং সাবো বমাহাইকে বুথার জাখা বা বকি লাচি জাগিদা কত সরে ঠিকা नाकि बनो जरा रेप खलाय जदि रेप नि केस नंग तंग हंकाय ताक तो पोस्टमार्टम खाय तो साइमाना रेप केस दा ब रेप केस जदि इंगि तंग हंकाय रेप खायमान परेनो बुथार कना अमाहाय बरक नि जतनि सन्देह तंग ब तो हुदा हुदी ब कुन दिन थैगला बुमा बुफा करे आसे दिनिसे ब कष्ट खाय बान्ति फेका ब अ जीवन अ शिकला न हिमानो 13 বছর हंकाय ब अ जीवन नंग ब कुन दिन चुस खायना हारनि आत्महत्या खायनानि ब कुन दिन वान छुगला आत्महत्या खायनानि बागै बनो केबनो बुथार कना अमाहाय सन्देह तंग ओंगाय कारण बुमा बुफा करे असहाय रकनो अमाहायकै बुथार तंखांगाय ब बिनि मामा जात बुमानि बुफायुं बिन मामा बासि तंगो हंगाय बिनि मामानो रमजाखा सन्देह खालायनाय अमाहाय बिनि मामा से माने जे जागावो बेरा मसो बेरारिवो जे जागावो
punchana kiri jagi berari o berano kalai moso sawo hangkai to abo tong yabla na je jagao bosa jekhini nai bobaina no torinka bono rep khai ka hangkai abo borok gogni kolpana ni bahire ngi tongka abo wansuk mai ngi tongka omo hai hangkai belai khene saya belai khena abo wansuk jang kosko gya omo hai jodi ngi tongka hangkai jodi omo hai jodi bono rep khlayo omo hai hangkai to bono mabri nani kogya omo hai ngjago anga